मोनसे गिख्रंथाव रादाब गिख्रंथाव बारहुंखाजों सा 50नि बांसिन सुबुंनि जिउ खहा नंगौ थांनाय सानाव जालांनाय बारहुंखानि जाथायाव गासै सा 50 सुबुंनि बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जायो थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बोथोरनि गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोनदों दाब दाब जायगाफोराव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनायखौ नुनो मोनदोंमोन बे बोथोरनि गिख्रंथाव महर लानायाव रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव गोबां खहा खालामनायखौबो नुनो मोनदों जेराव 12 घन्टानि गेजेराव सा 50नि बांसिन सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जानायखौबो रादाब मोननाय जादों जेराव 12 घन्टानि गेजेराव सा 50नि बांसिन सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जानायनि रादाब मोननाय जादों नंगौ थांनाय 10 एप्रिल खालि बिहारनि नालन्दा जिल्लायाव गोबां अखा हानायजों लोगोसे गोब्राब बारहुंखा बारनायाव गिख्रंथाव जाथाय जादों जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला दुब्लियाव खामानि मावबाय थानाय समाव अखा हादोंमोन बे अखानिफ्राय बारग'नो थाखाय साखाथियाव थानाय मोनसे मन्दिराव जयै थाहैदोंमोन बे समावनो हरखाब गोब्राब बारहुंखा फैनानै मन्दिरनि खाथियाव थानाय गोबाव बोसोर जानाय फांसे गिदिर बिफाङा गोग्लैसिननानै बे गिख्रंथाव जाथाया जायो रिपर्टनि बादिब्ला बे गिख्रंथाव जाथायाव सा 18 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ गोमायो आरो माखासे सुबुङा गोब्राब जखम जायो बेनि अनगायैबो बिहारनि दाब दाब जिल्लाफोराव गोबां बारहुंखा बारनायाव सुबुंनि जिउ खहा जानायखौ सुलुङा फोरमायदों रिपर्टनि बादिब्ला बिहारनि नालन्दा दरभंगा आरो पटना जिल्लाफोराव गोब्राब बारहुंखा बारनाय आरो सारअन्थाइ गावनायाव बे जाथायजों गासै सा 25 सुबुंफोरा जिउ खहा जादों मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि नीतीश कुमारआ थैनाय आबादारिफोरनि न'खरनो 4 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों बेबादिनो उत्तर प्रदेशनि 15 जिल्लाफोराव अखाजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन जाथायफोराव सा 22 सुबुंफोरा जिउ गोमानायनि रादाब मोनदों आरो बे जाथायाव जिउ गोमानाय न'खरनो उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ 4 लाख रां खहा सुफुंनो फोसावदों बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि चौकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिक्यूटिव एयारपोर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेंट आरो हस्पिटालिटी मेनेजमेंटनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783 60226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा